इउपिपिएला मानो दिनैनि समाव गाज्रि रोखोमै जेननो गोनां जाखो? गिबियावनो खुलुमबाय। फेसबुकआव मोनसे भिडिअ गोबां भाइरेल जागासिनो दङ। आदा एस जकिंनि दिपेन बर' सारा जेनोब्ला बिथाङा मोखां बिलाइयाव बा मोखां बिलाइयाव बिथांखौ नुनाय नङा होननानै बिथाङा चेलेन्ज एक्सेप्ट खालामदोंमोन। बेजों लोगोसे दिनैनि समाव इउपिपिएला मानो जेनखौ, बिपिएफआ मानो देरहाखौ, इउपिपिएला मानो दिनैनि समाव गाज्रि रोखोमै जेननो गोनां जाखौ, बेखौ फोरमायगासिनो दङ। बेनि सिगांनो मैयायो जानानै थांनाय मोनसे जाथाय जे रङियानिफ्राय सानजा फारसे थांनाय ढेकियाजुलि साइडजों थांनाय गंसे ट्रेननि जाब्रबथाय जाथाय, बे भिडिअखौबो दिन्थिनो नाजागोन। नोंथांमोना नायग्रोना ला, बेनि उनाव बा बुंगासिनो फंनैसो। धुङा आरो धुङा सेस। खारजोब्बाय सेस। ओइ अमाया, अमाया, ओइ अमाया। इन्जिन। बेजों लोगोसे मोनसे इम्परटेन्ट खोथा बुंनो थांदों जे दाख्लै जानानै थांनाय फेसबुक नोंथांमोना गोबां नुनो मोनदों जे गंसे न'खराव बा न'खरसे न'खराव इलेक्ट्रिकेल सर्ट सार्किट जानायखौ नोंथांमोना नुनो मोनदों। फेसबुकाव गोबां भाइरेलबो जादों बियो जे सर्ट सार्किट दिनैनि समाव मानो जाखो बेफोरबायदि। बेनि गुबै जाहोनानो जादों जे मिटार बक्सआव काटा आउट आइसोलेटर आरो एमसिबि गैयिनि जाहोनाव बा थानायनि जाहोनावबो। मानो होनदों थानायनि जाहोन आरो गैयिनि जाहोन? आइसोलेटर गोबांनि न'खराव दिनै आइसोलेटर दङ, जाय आइसोलेटरा अफ अन बेनि खामानि खालामो आरो एमसिबि जुदि थायोब्ला गावनि एम्पियार बायदियै, अब्ला सर्ट सार्किट जायोब्ला बै एमसिबिया काटाप जायो। काटाप जानायनि जाहोनाव बैफोर सर्ट सार्किटनिफ्राय जोङो बारग'नो हायो। बेनिखायनो आं गुरै खावलायो गासैबो जोंनि बर' न'खरफोरखौ एमसिबिखौ लगायना ला। माबा मोनसे खालामनानै रां बुथुमनानैबाबो एमसिबिफोरखौ लगायना ला गावनि एम्पियार हिसाबै, अब्ला नोंथांमोना न'खरनि इलेक्ट्रिकेल सर्ट सार्किटनिफ्राय बारग'नो हागोन। फैदों, ओमफ्राय नों ओंखारनो हायासै? ओहो, हालाय नंला। दरजाया ओ, हानाय नंला आंहा। आयौ आयौ गैलाहाय गवा। आयै, लाबुराबो दं, दानहैबाय। दा इउपिपिएला मानो जेनखौ आरो बिपिएफआ मानो देरहाखौ? बेनि गुबै जाहोनानो जादों बिपिएफआ गोबां खामानि मावदों आरो बै खामानिफोरखौ रायजो राजाया मोजां मोनदों। बिपिएफनि जायफोर खामानि मावदों बैखौ रायजो राजानि गोसो बायदियै गोसो खुसियै मोनदों खामानिफोरखौ। बेजों लोगोसे इउपिपिएलखौ आं बुंनो थाङाखै जे इउपिपिएला खामानि मावाखै होननानै। इउपिपिएलाबो खामानि मावदों, नाथाय इउपिपिएलनि जायफोर खामानिफोर बैजों रायजो राजाया गोजोननाय गैया। बेनिखायनो रायजो राजाया बेनि फिथाइखौ नैबे इलेकसनाव रिजाल्ट ओंखारबाय। रिजाल्टआव जे इउपिपिएला मोननो हायासै मोनसेबो सिट, बेनो बेनि फिननाया। बेनिखायनो इउपिपिएलाबो मावाखै नङा, खामानिफोरखौ मावदों, नाथाय गोजोननाय मोनैनि थाखाय रायजो राजाया बेनि फिथाइखौ इलेकसनाव होदों। नाथाय बिपिएफआ मोजां खामानि मावनायखौ रायजो राजाया जायफोर खामानिफोर मावदों आरो बेखौ रायजो राजाया अनसायदों, रायजो राजाया मोजां मोनदों। आरो मोनसे प्लास पइन्टआ जादों जे आसामाव दिनैनि समाव बिजेपि सरकार आरो बिजेपि सरकारा गोबां आसनि होदों, गोबां बायदिसिना आसनिफोरखौ रानदों। बै आसनिफोरखौ लानानै जे बिटिसिनि जोंनि लाइमोनफोराबो, बिटिसिनि गोबां सुबुंफोराबो बै आसनिफोरखौ मोनजानो बा बैफोरनि नेमखान्थि बायदियै हारिखौ बा जायगाखौ डेभेलप खालामनो थाखाय मोनसे लुबैनाय बा नाजानाय आरो केम्पेइन खालामनायखौ नोंथांमोना नुनो मोनदों। डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ, बिथाङाथ' जालुकबारि समस्थिनिफ्राय देरहाबाय मोजां भटआव। जियानो जाबाय, बैखौ हास्थायनाय आरो मामानि साननायखौ बा मामानि बैफोर खामानिखौ लुबैनानै जोंनि बिटिसि रायजोनि बिटिसि हालामनि रायजो राजाफोराबो मोनसे लुबैखांनाय फैदों। आरो बेनिखायनो जे एलायन्सआव थाबाय नालाय बिपिएफआ, बेनिखायनो बिजेपिनि भटआबो जे बिपिएफआव गोलैदों आरो बिपिएफनि भटआथ' दंखायो। बेबायदि थासारिजों दिनै बिपिएफआ मोजाङै देरहानो हादों। बेनि गुबै जाहोना बेनो जे खामानि मावाखै नङा, बयबो पार्टिया खामानि मावदों, नाथाय बिपिएफनि खामानि मावनायखौ रायजो राजाया गोजोननाय दङ, इउपिपिएलनि खामानि मावनायखौ गोबां रायजो राजायानो गोजोननाय गैया। दा जियानो जाया मानो, दा जोङो। इलेक्सनाथ' जोब्बाय नङा होमबा? इलेक्सन जोबनायनि उनाव जोङो जायफोर देरहादों बिथांमोननो कंग्रेचुलेसन गोसो गोरबोनिफ्राय बावहरो, जाहाथे नोंथांमोना देरहानायनि उनाव केबिनेटआव मन्थ्रि बिबान मोनो मोना बे उननि खोथा, नाथाय नोंथांमोना हारिनि सार्थआव, बिटिसिनि सार्थआव मोजां मोजां खामानिफोरखौ बर' बिटिसिनि बर' रायजोआव जे मावलाङो आरो उन जोलैफोरखौ नोंथांमोना फोरमायलाङो बा उन जोलैफोरनो फोरोंलाङो आरो नेक्स्ट इलेक्सनाव जाहाथे नोंथांमोना देरहानायनि खाबुखौ मोनो, बेनि थाखाय नोंथांमोना लामाखौ लाखिना दोननांगौ। लोगोसे बिपिएफनि जायफोर मावथि लोगो नोंथांमोन, साबायखर गोबां गोबां। लोगोसे इउपिपिएलनिखौबो साबायखर बावहरो, जाहाथे नोंथांमोना जेनदोंब्लाबो हारिनि थाखाय मोजां खामानि मावफिनो, जाहाथे नेक्स्ट टाइम नोंथांमोना देरहानो थाखाय खाबुखौ मोनो। जियानो जाया मानो, बिपिएफ इउपिपिएल जेबो खालामबाय थानो नांला। दिनैनि समाव जेनदोंब्लाबो जेबो नङा। पलिटिकेल बा राजनितिक केरियाराव बेफोरबायदि जेननाय देरहानाया जाखायो, नाथाय जोङो जेनदों होननानै हारिखौ बा हारिनि खामानि मावनायखौ जोङो नागारनानै बा गारना दोननो मोननाय नङा, खामानिफोरखौ मावलांनांगोन। स' जियानो जाया मानो, दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गोजोन्थों, जै बर' हारिनि, बाय बाय।